बास बरिया मोदोमदोलै ओमफ्राय दंफाङा ओरैनो गावनि जायोना सोरनि जायो दा दंफां मालिकनि आदसा मालिकनि जायो ना दंफां होनानै बानायबा जों 11,000 12,000 फुलि गिदिराव आदसा बेसेबां गोलाव मा खालामनो मिर्ची का चटनी डाला तुम डाला किधर ओमफ्राय नोंथाङा हलि गेलेनायनि माने एफा बेरेखामोनलाय बेरेखायाथ' बेनो बर' मानसिफोराथ' बिदि माबा गैयाना दा बिहाराव नों थांनानै अबा खानाय सिनग्रा खुलिहैनानै अबा बेफार खालामनानै नों बिहाराव बाथौ फुजा खालामबा बिसोर खालामफागोन नामा बिहारनिफ्राय फैनानै बेयाव सेलन खुलिदों बेलेग मानसिफ्रा फैनानै बिहाराव हलि गेलेदों बर'आ गेलेफादों दिनैनो जुदि बर'फ्रा बाथौजों फुजा खालामबा बिहारिफोरा खालामफागोन थरिनो खालामबायाना होमबा बिहारिनि खिथु होनांगौ मा दरखार बेयाव ओमफ्राय दा होमबा बिदिब्ला नों जिहेथु जाय बर'फोरा बा जाय बिथांमोना दा हलि गेलेगासिनो बिथांमोनखौ मा बुंगोन मा बुंनो आरो बिसोरो माने जाय बिहारिफोरजों थांफाबाय गेलेबाय सोरजोंबा बादा खालामदों जेबोथ' प्रब्लेम गैया ड्रेसा सोलाय दख'नानि अनगायै माबा गान बिहारिफोरनि सारि गान सोरो बर'फोरा मानो होनबा बिसोरनि फेस्टिभेलखौ मानिबाय नोंनि बैसागुखौथ' बिहाराव मानिया आदसा माने नोंथांनि बुंनाय बादिब्ला जाय बिथांमोननि आइजोफोरा माने जाय बिथांमोना माने माबा हलि गेलेयो स्पेशेलि बर'फोरा आरो जाय बर'फोरा माने हलि गेलेयो बिथांमोननि हिन्जावफोरा मा गाननांगौ सारि गाननांगौ मानो होनबा बे आरे बिसोर बे कालसारानो बिहारि इउपिनिसो ना बे कालसारा बिहारि इउपिनिफोर जुदि कालसारखौनो जुदि फालिफायोबा सारि गानदो नोंनि बैसागु बिहुखौथ' बिसोरो नों जों बिहाराव थांना मानिहैबा मानिफायाना बिसोरो ताग्रा दा आं बेसेबां गोथौयैथ' थांनो हाला बिनि बागै एसेबां मिथिला खिन्थु गोजोननाय थाबाय आरो ताग्रा कमेन्ट होबाय नोंथाङा जिहेथु नोंथाङा बुंबाय माने जाय बर'फोरा माने हलि गेलेयो बिथांमोना माने गाव गावनि हिन्जावफोरखौ मा गाननांगौमोनलाय सारि गाननांगौ बेनिफ्राय जाय आइजोफोरा गेलेयो हलि बिथांनि हौवाफोरा मा गाननांगौ जेनेबा हौवाफोरा माने गावनि ट्रेडिसनेल गामसा गाननायखौ गारदो बिहारिफोरा जि गानो बेखौ गानदो लुंगि नामा लुंगि माने होनबा बिसिनि कालसारखौ होसोफाबाय नालाय लुंगि डान्स जाहैगोन ना बिदिबा जोंना बर'नि बिमा बिफायाथ' फोरोङाखै हलि गेलेनायखौ ना आं बिथाङा माने गावनि अपिनियनखौ होबाय आरो नङा होमबा बिथांनियाव माने मा साननाय दं बिथाङा गावनि साननायखौ फोरमायबाय आरो जेबो नङा बरिया आरो नोंथाङा माबाफोर बुंनांगौ दं बेनि सायाव बुंनांगौथ' गैला जुदि माबा मिथिनांगौबा सोंबा बुंगोन फन नाम्बारखौ होना दोन नामा फन नाम्बारखौ नङा नोंथां बे आं फन नाम्बारखौ होना होनसै नोंथांनो सोरबा फैनो हागौ माने सोंनो बे रावखौ मालाय कमेन्ट खालामहरगोन मालाय आं होनो हागोन नाम्बार खिन्थु आं गारा नोंथाङा गिबाय नामा मा कारनाव गिनो मा नोंथाङासो आंथ' मिथिया आरे बेथ' बर'फोरनि माबा नङाना बे कालसार नङा बे बहुत माने गिदिर मानसिफोरा दा नोंथांजों कानेक्सन जासिगोन आरो आं नाम्बारखौ होनो हागोन नोंथाङा फनखौ रिसिभ खालाम रायलायहर सोरबा मिनिस्टारफ्राबो हरला बायनो हागौ